थांनाय बोसोर दिनैनि तारिखावनो बिटिआर सुक्ति जाना थांबाय आरो बे बिटिआर सुक्तिया सानसे साननैनि नाजानायनि बाथ्रा नङा। बर' हारिया 50 बोसोर गुबुन गुबुन दल संगठन ज' जानानै गावनि मोनथायनि थाखाय नांबाय थादोंमोन। दल संगठननि अनगायैबो हाजार हाजार बर' रायजो राजाफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन आरो बे बर' रायजो राजाफोरनि गासैबो नाजानाय हास्थायनाय दुखु खस्थ'नि फिथाइ हिसाबै जों थांनाय बोसोर 7 जानुवारि खालि बिटिआर सुक्तिखौ मोनदों आरो दिनै बे बिटिआर सुक्तिनि बोसोरसे फुरा जानायखाय उदालगुरि जिल्लानि आम्बागाव गोजौ फरायसालिनि लांगोनायाव दिनै बे हाबाफारिखौ जों खुंदों। थांनाय बोसोरसे बे बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव दुलाराय बड'लेण्ड ओनसोलावनो मोनसे गोजोन थासारि फैदों। गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय बारहावा फैदों आरो बे गोजोन थासारिखौ लानानै जों दिनै दावगालांनायनि मोनसे मिजिं लानानै खामानि मावनो ओंखारदों। बेखै बे सुक्तिनि थाखाय जि मोनसे बारहावा मोनबाय, जि गोजोन थासारि मोनबाय, जि दावगालांनायनि मोनसे खाबु मोनबाय, बेखौ नुनानै बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफ्रानो मोनसे रंजानाय फोरमायदों। मानोना जोंनि जातिया दावगालांनायनि फारियाव जों आगानसे बारायनो हाबाय आरो जों बेबायदि गोजोन थासारि लानानै खामानि मावलांनो हायोब्ला जोंनि ओनसोला, जोंनि जातिया, जोंनि हारिया, लोगोसे जों जे थाफानाय गुबुन गुबुन जातिफ्राबो दावगालांनो हागोन। दिनैनि मुगायाव रावबो हारि हारिसाफ्रा गोग्लैसोना थानायखौ लुगैया। जों गासैबो दावगानांगौ आरो बेनि थाखाय जों गासैबो मावनो हाबाफारि लादों। बेखौ थांनाय बे सुक्तिनि फिथाइ हिसाबैनो बावैसो जालांनाय बिसायख'थियावबो जों जिबायदि हास्थायदोंमोन, बर' रायजोफ्रा जिबायदि लुगैदोंमोन बिटिआर ओनसोलाव मोनसे गोदान सरकार नांगौ होननानै, गोदान दैदेनगिरि नांगौ होननानै, बेबो जाफुंबाय। दा जों बेनिखायनो बेखै बिटिआरनि जि गोदान सरकाराव थानाय बिबानगिरिफोर बिथांमोनखौ जों बेखौनोसो रायजोफ्रा बेखौसो हास्थायदों, बेखौसो लुगैदों जे बिथांमोना जाहाथे बड'लेण्ड ओनसोलनि गासै रायजोफोरनो मोनसे गोदान लामा दिन्थिलाङो, दावगालांनाय लामा दिन्थिलांनो हायो आरो लोगोसे थांनाय 17 बोसोर बिपिएफनि नेतृत्वजों जि सरकार सोलिदोंमोन, बे सरकारनि समाव सोलिबोनाय जिफोर अन्याय दुर्निति बेफोरखौ बोस्रांनानै मोनसे साखोन सिखोन सरकार, गोजोन थासारि लाबोनायनि सरकार, जौगाहोनायनि सरकार आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ रावखौबो नेग्लेक्ट खालामालासिनो समान मोनथाय, समान सुबिदा होनानै सालायलांनो हानाय बायदि सरकार मोननो जि हास्थायदों, जों बे हास्थायनायखौ पुरापुरि मावफुंनो थाखाय दिनैनि जि गोदान सरकार, बिबान लागोदान सरकार, बे सरकार नाजाबोदों आरो जों आसा खालामदों जों बे साक्सेस जागोन आरो दिनै रायजोफ्रा जिहेतु बेखौ मावनोनो जोंनो दायित्व होबाय, बे दायित्वखौ जों थिमथे मावगोन। आसलते सरकार मोनसे जानायनि उनाव EMTनि बाथ्रा लानो खर' गरम जानांगौनि बाथ्रा गैया। रायजोफ्रा खामानि मावनो सायख'दों, जास्ट मावलांनांगौ। EM मोननाय मोनैया जोंनि मोनसे इसु जानाङा। थेवबो जिहेतु मोनसे सिस्टेम दङ, बेबायदि हिसाबै EM जोंहा सिगांनि सरकारफ्राव 12 जन EM दंमोन। 12 जन अबयसे लास्ट हाग्रामा महिलानि जि लास्ट टेन्युर, बेहाय बिथांमोना बारायनानै 14था खालामदों आरो बेयाव चिफ डेपुटि चिफआबो इनक्लुड जायो। दा बे समाव जोंहा माबामोन 14थामोन, खिन्थु एबार जों जिहेतु जोंहा पार्टि मोननै मोनथाम पार्टि जाबाय, गासैफोरखौबो सेटिसफेक्सन होनायनि बाथ्रा थाबाय, गासैनिबो शेयार होनो गोनां बाथ्रा जाबाय। बेनिखाय जों एबार EMनि माबाखौ नाम्बारखौ बांहोनानै 17 खालामनायजों 17 जन। इतिमধ্যে जोंहा BJPनिफ्राय 7, बेनिफ्राय GSP गण सुरक्षा परिषद बिथांमोननिफ्राय 1 आरो जों UPPL हिसाबै 7, गासै 8 जन 9 जन जोंहा EM दङ, इनक्लुडिं चिफ आरो डेपुटि चिफ। बेनिफ्राय जोंहा बाखि थाबाय 8 जन ना 7 जन बाखि थाबाय। दा बे 7 जननि बिथोराव 2 BJPनि जों हगारनो गोनां जागोन आरो बाखि माबाया मागोन 7 जोंनि आखायाव थागोन, UPPनि आखायाव। बेनिखायनो जोंहा दा गासैबो फ्राय मोनफ्रामजोबगोन। 7 जोंनि आखायाव थागोन आरो 2 BJPनियाव थांगोन। गासै 17 जन EM जागोन, चिफ आरो डेपुटि चिफखौ लाफानानै, आरो बेखौ जों बावैनो होगोन। जोंहा दा MCLA बेखै UPPLआ 6 जन दङ, सासेल'सै
EM जानाय नङा बाखि गासैबो जाजोबफ्रामगोन बेनिखाय EM मोननाय मोनैखौ लानो खर' गरम जानांगौ बाथ्रा गैया जिहेतु रायजोफ्रा जोंखौ खामानि मावनो थाखायसो दैथायहरदों बेनिखायनो जों खामानि मावनांगौ MCLA हिसाबैबो जों खामानि मावनांगोन EM जाबाबो खामानि मावनांगोन बेनिखायनो जों खावलायदों रायजो राजाफोरखौबो जे जोंनि समाजनि MCLA EM मोनाखिसै होननानै दुखु जानाङो खारन जों MCLA फोरनोबो सिगांनि सरकारा अबयसे बेबायदि सुबिदा होयाखैमोन खिन्थु जों एबार सुबिदा होगोन जे जायफ्रा EM मोना बिथांमोननोबो मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट सालायनो थाखाय जों माबागोन बिबान होगोन जोंहा गासै 45 डिपार्टमेन्ट साबजेक्ट्स दं दा बे EM खिनिया बेखौ सम्भालिजोबनो हाया हयथ' चिफ बा डेपुटि चिफआ मोनथाम बा मोनब्रै बिदि बिबान लानो हागौ थेवबो जोंहा बहुत थाबावगोन बेनिखायनो गासैबो डिपार्टमेन्टखौ जिहेतु जों EMनो होजोबनो हानाय नङा बाखि थागोन आरो बेनिखायनो बेबायदि बाखि थागोन जिखिनि माबा थागोन डिपार्टमेन्टफोर साबजेक्ट्सफोर बेखौ जों MCLA फोरनोबो खामानि मावनो थाखाय दायित्व होगोन जाहाथे बिथांमोना बे दायित्वखौ लानानै खामानि मावनो हायो EM नङाबाबो जाहाथे खामानि मावनो हायो बे सुबिदाखौ जों होगोन आरो बेखौ इतिमধ্যे जों जोंनि चिफ आरो अन्यान्य माबाफ्रा डिसिसन लाखाबाय बेनिखायनो EM मोननाय मोनैखौ खर' गरम जानो नाङा EM मोनाखिसै होनना दुखु खालामनांगौ बाथ्रा गैया रायजोफ्राबो जोंनि MCLA EM जायाखिसै EM मोनाखिसै होननानै खुद्रिनांगौनि रागा जोंनांगौनि दुखु खालामनांगौनि बाथ्रा गैया खारन बिथांमोनाबो खामानि मावनो खाबु मोनगोन जेलनिफ्राय बख'नो हागोन जायफ्रा जेलाव दं ट्रायेलल' जादों खिन्थु कनभिक्टेड जायाखै बिथांमोनखौ लाबोनाया बाहेरायाव दिहुननाया खोब बारा गोब्राब बाथ्रा नंलिया जिहेतु जों सरकारजों सावरायबाय थादों जोंनि एग्रिमेन्टआ जिहेतु मोनसे टार्म्स दं बेनो जाबाय NDP नि जेसेबां केडारनि सायाव जे माबा होनाय दं आन्दलन नामाव केस जाबसिननाय दं बिथांमोननि केसफोरखौ पर्यायक्रमै उइथड्र खालामनाय जागोन आरो स्पेसियेलि स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे डिसिसन लाखाबाय जे जायफोर केसा कनभिक्टेड जायोबा 7 बोसोरसो जेल जानो हागौ 7 बोसोर बा 7 बोसोरनिख्रुइ बांसिन जेल जानो हागौ बेबायदि केसखौ कर्टनि थ्रुयै आयेननि गेजेरजों नायनाय जागोन खिन्थु जायफ्रा 7 बोसोरनि बा बिनिफ्राय खम जेल जानो हागौ बेबायदि केसफोरखौ गासैबो उइथड्र खालामगोन उइदाउट कन्डिसन उइथड्र खालामगोन बे स्टेट गभर्नमेन्टआ डिसिसन लाखाबाय बेनिखायनो जायफोर केसा ट्रायल खालामनो कनभिक्सन जायोब्ला 7 बोसोरनिख्रुइ बांसिन जेल जानो हागौ बेखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों दिहुननो बेबस्था लागोन आरो बे प्रसेसा स्टार्ट जाबाय मानोना जोंनि BTAD ओनसोलाव थानाय जिफोर थाना बिथांमोना इतिमধ্যे BTCनि IG-नो केसफोरखौ जमा हरबाय आनखि BTAD नि बाहेरायाव थानाय जिल्ला बेखौ 14खान जिल्लायाव जोंनि NDP नि नामाव हमजानाय केस होजानाय दं बे केसफोरखौबो पर्यायक्रमै हरगासिनो दं आरो बिसोर ट्रायल माबाखौ नायगोन बिजिरनानै नायसिगोन आरो बे जिरनानै 7 बोसोरहालागै जेल जाथावनाखौ उइथड्र खालाम बिनि बांसिन जेल जानो गोनांखौ बेखौ आयेननि प्रक्रियाजों उकिल थुकिल हमनानै बिनि गेजेरजों बिसार खालामनाय जागोन बेनिफ्राय जायफोर कनभिक्टेडफोरनि बाथ्राखौबो जों जिहेतु कनभिक्सन जाखाबाय बे कनभिक्सन जाखानायफोरखौ जों सरकारनिफ्राय उकिल हमनांगोन उकिलनि जुगेदि ट्रायल खालामनांगोन बेनिखायनो बे सम नांगोन किसुमानाथ' इतिमধ্যे प्राय टार्म्सआ जोब्बायानोसै जेल जानानै सोरहाबा 7 बोसोर सोरहाबा 10 बोसोर बे प्राय जोब्बायानोसै जोबनायफ्राथ' गखासिगोनानोसै खिन्थु जायफ्रा जोबाखै हयथ' 8 बोसोर 7 बोसोर गाहाम जेल जानो गोनां दंबावो पिरियडखौ नायोबा बिथांमोनखौ बे आयेननि प्रक्रियाजों ट्रायल खालामनानै नायगोन टटेलि गिल्टलेस बा निर्दोषि होननानैथ' कर्टआ मा खालामनाय नङा हयथ' बिथांमोननि ट्रायलनि गेजेरजों बिथांमोननि हयथ' जिथि माबा खालामगोन जेलनि पिरियड हयथ' बे पिरियडफोरखौ हयथ' खमायनो हागौ बेखौल'सो जों आसा खालामनो हायो खिन्थु टटेलि दाय गैया दाय मुक्त होननानै कुनु कर्टआ खनसे कनभिक्सन खालामखांनायखौ बिदि मुक्त खालामनो हाया बेनिखायनो बिथांमोननि केसआबो लासैनो दा कर्टनि गेजेरजों बिथांमोनखौबो मानायजों बिसिद खालामनाय जादों आरो बेहाय जोंहा बयनिख्रुइ गिनांगौसिन बाथ्राया बिसोरसो सानै सावरायग्रा ग्रुपनि सानै मेम्बार हें अर्डार फासि अर्डार जानानै दं दा बिथांमोनखौ बोरैहाय बे फासि अर्डारनिफ्राय बासायनो हागोन जों बेखौबो नायदों आरो जों बेखौ जेसेबां हायो नाजागोन बेनिखायनो जायफोर कनभिक्टेड जाबाय बिथांमोना आयेननि प्रक्रियानि गेजेरजोंसो बिथांमोननि केसखौ नायनांगोन जायफ्रा आन्डार ट्रायल जाना दं कनभिक्टेड जायाखै बिथांमोननि जायफोर केसा 7 बोसोर बा बिनि खम जेल जानाय समाव दं बिथांमोनखौ टटेलि उइथड्र खालामगोन आरो जायफोर केसा 7 बोसोरनिफ्राय बारा जेल जानो हागौ बिथांमोनखौ बे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों मा खालामनो हाया बेखौ नायगोन गासैबो NDP-नि नामाव खामानि मावदों रन्जन दैमारियानो जा जर्ज बसुमतारियानो जा रिफेकां गयारियानो जा गासैबो एखे
बिथांमोननि केसआबो एखे बिथांमोननि पानिशमेन्टआबो एखे बेनिखायनो गासैबो एखे नोजोरजों नायनो रन्जन दैमारि आफादगिरि होननानै स्पेसियेलिटि जेबो मोना कर्टआ रावखौबो स्पेसियेलिटि होआ बे कर्टनि दृष्टिभंगिजों जर्ज मोनहा जि रेहाय मोनगोन रन्जन दैमारि बेखौनो मोनगोन रिफिकाङा जि ट्रिटमेन्ट मोनगोन रन्जन दैमारि बेखौनो ट्रिटमेन्ट स्पेसियेल बिदि ट्रिटमेन्ट कर्टनि नोजोराव मोना बेनिखायनो सोरबा बेबायदि साननोबा गोरोन्थि आरो बेनिखायनो कर्टआ जि ट्रायल खालामनायनि गेजेरजों जायफोरखौ जि रेहाय होगोन बे गासैबो खेत्रआव एखेयानो जागोन इतिमধ্যে जर्ज बसुमतारी बा रिफिकां गयारि मोनहा प्राय 10 बोसोरसो थाबाय आरो ट्रायलनि गेजेरजों जेबो माबा जायाबो बिथांमोनहा मात्र 4 बोसोरसोल' थानो गोनां जानो हासिगौ आरो रन्जन दैमारि खिन्थु दासो 5 बोसोर जादों खोमा बिथांनि पिरियडआ दासो ओंखारनो गेजेराव बिथाङा गेप ओंखारबोबाय बेनिखायनो दा बिथाङा हयथ' लंगार पिरियड कर्टआ किसु बिथांनि पिरियडखौ रेहाय होबाबो हयथ' बिथाङा एसे जर्ज बसुमतारी बा रिफिकां मोननिखौ बांसिन सम थानो गोनां जानो हागौ आरो